Dada lollipop हरलाय बिमा आं दुब्लियाव थांनानै फैनि अखा बांखा बारा जाबाय खोथिया दुब्लिखौ बुफबनानैबो थाबायनो हागौ आं नायनानै फैगोन दे थांना फै जुमाया दै होनानै दोन आं दा लोंफैनो दे नोंनियालाय खालि जुमायल' आयो गसाय मा जाबावगोन आंनि देग्लायनि आबादालाय हे इसोर जानोसैना जानोसै Give me my lollipop back. इंग्लिश में बोलता है साली Give me my lollipop. मेरा lollipop मुझे वापस दो. क्या गया वाले माट कम नंगलाय आं बुंदों जानो नाङा. हिन्दी में बोल आं जागोन नोंलाय मा खालामनो मैं खाऊंगा हे जाथारनांगौ बिगुरखौ जिरनाङा होनदों आं. Engkau Hai Leo Hai Hai Engkau Haya Induk sakai sudah. Suka. Ada. Lawan posisi ini. Hai. Leo. Leo. Wah. निदानानो जोबनो थांला आंनि संसाराव हे इसोर मा खाफाल दाना हरखो
बे जोनोमाव बिमा बिमा न'आवनो थाया सैमाफ्रा ए बिफा सफैबाय माथो सफैनायसो नुदों बबेयाव उरला लाङा नांगौबा मोना ए उरला लांनायसो नुबाय नोंहा आंखौ उरला लाङाखैबा सोरदोंथो गोमाहैनाय ओइ बिफा खुरांखौ मोजां बुंनोबा बुं जाला माला बुंलाबाय नोङा आंखौ मा मोजां बुंनो बोरो नोंनि जुमायालाय दुब्लिनिफ्राय फैनानै जुमाय लोंफैगोन होनना मिथिखानानैबो मानो जगार गैया सानसेबो लोगो मोनफेरा बहा गोमाहैनाय नोंलाय हाला आं साखरसो नोंनि हिनजाव नङा नोंनि आङो लाय हिनजाव नोंनिया बारा जाबाय नोंखौ दिनै थिग होखागोन आं नोंखौ बुगोन आं थिग बुगोन आं नोंखौ दिनै बुथारथारगोन आं बुथारथारदो नोङो आंखौ बिसायनो मा नांगौ बेफोरखौ जगार खालामना दोननो हाया नों हेल' आमाय भागेनसरा मा खबर आफाया आइखौ बुबावदों मा आरोबावसो बियो हारसिंनो गाबबायसो थादोंमोन बे आंनोबो खोन्थायाखै र' बेखौ नोंसोरल' मोजां था जागोन खुगाजोंल' जाला बेखौ ओइ पबनु बै मेन्दा चन्दनमोना खान्दाखौ मानो दाबलाबाखै लामायाव बाइकआ गाज्रि जादों दानिसो फन खालामना खोन्थाहरदों सफैगोन तुमने मेरे बहन को क्यों मारा मा बुंखो बैनाय आं बारा बुजियासैलै नों आंनि आब'खौ मानो बुनाय होनना सोंलै गुमै बैनाय खर' जुमायनि एम्फौआ मानलावनायाव गोरोन्थि जाबाय एसे बुफ्लांबाय बिदि मालाबाबो जाफिनथारला बैनाय नोंखौ लोंग्रा मानसि नालाय लोंबोदा लोङाबा खरा जामारा गुमै खननै वार्निं थांखांबाय बेबायदि गोरोन्थि जाफिनथारला बैनाय हाबा मोलोंगोन ना मोलोङा जाखोलै आंलाय बेखौलाय हाबा आंखौ लाबोहोना गावसोरल'सो होखोजोबसै नामालाय गाराङासो रानखोजोबथारबायलै आरो खर'आव जुमायनि एम्फौआ मानफिनबायलाय गुमै लास्ट वार्निं गुमै लोंनो लुगैनायासो बारा जाबायना हाब सेरेबा फाइनाल गेमलै गुमै जों हले बाजायबाय थानो हाया रिपर्ट दङ नोंहा एसे मोनबावनाय मोनबा जों हले बाजायबाय थानो हायालै गुमै नों थांनो गुमै बैनाय लोंग्राखौसो एसे खबरदार गुमै नोंखौ बाव लेंहरदों होननानै आब'नो दा खिन्था दावराव जाफिनथारला बैनाय आं गासिबो बुजिजोबखाथारबाय आरो दावराव खालामबावोब्ला नोंसिनि इन्जुरावनो आंनि खोमा दंखायो आं खोन्थाहैलाबो आरो दावरावबो खालामहैफिनला खबरदार गुमै फाइनाल गेम खबरदार फाइनाल गेम नोंसोरो हिनजाव थानायमोनबासो मिथिगौमोन हौवा हिनजाव मानो दावराव जायो मानो बुलाय खालाय जायो बुलाबो आं नोंसोरनि नम्ब' हिनजाव बुनायनि आंहा नोंसोरजों आन्थु खराय होजाबाय थानो आंहासो बारा पानिसमेन्ट
बेथाफोर नोंसोरखौ नुगोन आंबो सानसे साला बोरायनानैबो दासिमबो हिनजाव सासे गैजा रोङि साला साला आदा मा खालामदोलै हाब फंबायला दिनै बोरैथो लामा आन्दायबोखोलै जिराय फंबाय जागोन दे प्रयजन जायोब्ला हाजो खर'नि खासेव बिदैखौबो नागिरनो गोनां जायोलै आदा मोनगोनसै बिब्दि होननानै बिदैखौ फंबाय बेथ' आदानि सायावसो जासिगोनलै माथो जालायखो फंबाय आंनो हिनजाव नांगौ जादोंलै आदा हाबाब थाखानिबो आरोबाव सासे गोदान नांगौ जालायबाय बै खैनाफ्रालाय मा जानांगौ जाखो थेत आंनो नाङालै आदा आंनि बिबोनां दादा खानाय गोलाव जायलाला बोराय गनाना हिनजाव मोननो रोङिनोसो अ मामलाया बेलेगसो होद बिदिबा आं हानाय नङा दांलै फंबाय हाबाब मानो हायालै आदाया दासो मोनहैसिगोनलै आंहा गांहाबनायाव आदाया माबाफोर हायि खामानि दङ जानो बे देलु देलाखौलाय मानोथो खालामदों र' लास्रो एसे आदा एसे लाबाव बांद्रायनालै फंबाय जायोलै जागोन फंबाय आं नागिरगोन फटक लाबोदोंथ' लाबोफ्लाङासैना अ मानोथो फटक नांलायगौलै बेखौलाय बे खेराइ जायगाखौलाय बयबो सिनायखायो जानला मानला हिनजाव नाङा आदा जोख्लोबना दोननो हानाय हिनजावखौसो नांगौ मानो थेत अ फंबाय आं बुजिजोबखाथारबाय नों जेबो सिन्था खालामथारनाङा आं दं धन्यबादलै आदा धन्यबाद नों जेबो सिन्था खालामनाङालै फंबाय आं दं दे होमबा आदा सिखारलायनोसै दे मानजासो मोनहोगोन ना मालै आंखौलाय बेलाय